सारेगामापादानि हांग्रिमोनदिया अमाराजानि ओइ हांग्रिमोनदि सना नायल' जाल' बरफनि बारसेल' बिबार फै ओंखाम जानि नै आं नोंनि थाखाय ओंखाम खुना लाबोलायथारबाय फै सना आंनि जिउ ओंखाम जानि फै फै नों ओंखाम जायाबा आंबो जायालै नंगौ नामा आं ओंखाम जायाबा नोंबो ओंखाम जामाराथ' जायालै आंनि बरफनि नायल' जायल' बारसेल' समायना बिबार नों ओंखाम जायाबा आंबो जायाब्रा होमबालाय आं ओंखाम जाया थोद बिदि बुंनाङाब्रा फै फै ओंखाम जानि आं नोंखौ दौगोन ना आं जाया होननानै बुंखाबाय दा थोद मानो बिदि बुंनांगौ जाखोब्रा आं दाय मावदों गोलति मावदों बेखौ आं मोनथियोब्रा थेवबो नों ओंखाम जायालासिनो थानाङा ना हांग्रि सना आंनि दाय मावनायाव आंनि गोरोन्थि मावनायाव नोंनि उदैयालाय मा दायब्रा नोंनि उदैखौ सुफुंब्रा हांग्रि सना फै हांग्रि मोनदि सना आंनि बरफनि बारसेल' समायना बिबार फै ओंखाम दौनि आं नोंखौ आं जाया होनखाबाय दा ओइ मा एसे अख्राब्रा लाइफआव आं रावनोबो ओंखाम खुरनानै होफेराखैब्रा आं गाव जानाय ओंखामखौ गावबो खुरनानै जाबावासो नाथाय नोंनोसो खुरनानै होफैबावदोंलै बेनिखायनो जाफैदोब्रा मा अख्रा खालामबाय थादों आं ओंखाम जाया नों जायाबा आंबो जायालै बेनिखायनोथ' आं ओंखाम जाया जाहाथे नोंबो मोनजाफायैनि बायदि आइला मा होननांगौ मा होनफ्लांना लालायखोब्रा आंलाय हांग्रि मोनदिया ओंखाम जायाबा आंबो जायालासिनो थानांसिगोन ना गावनि आथिङाव गावनो दानस'नानै लामारोलै आंबो दा मा जानांगौ जाखोब्रा बोरै ओंखाम जाहोनांगौ जाखोब्रा आंलाय बेखौलाय ओइ हांग्रि सना फैदोब्रा फैदो मानो बुजियाब्रा ओंखाम जादोब्रा जादो नोंनि उदैनि थाखाय जादोब्रा हांग्रि मोनदि इसेबां अनजासेयावबो क्यों समझता नहींब्रा हांग्रि मोनदि सना क्या बोला तू थैदो दानाबा हिन्दीसो बुंफ्लांना लालायबाय आंबो मैं तुमको समझता नहीं हाँ समझता नहीं तुम ही हमको समझना चाहिए धोखा देता है मेरे को धोखा देके खुद हीरो बनता है लड़के लोग के साथ लाइन मोड़ता है लड़के लोग को आईफोन गिफ्ट देता है बीवी बच्चा होके भी दूसरा लड़की के साथ गुड्डू को खोलता है हाँ तेरे को सब समझ में आता है हमको हम काले है ना इसलिए गोली गोली ढूंढता है और लाइन मोड़ता है और बाद में हमको ही बोलता है तुमको नहीं समझता है बुड़बक साला हमको उल्लू बनाता है जाओ तेरा नया फुटनी को तेरा सेकंड हैंड बीबी को ही प्यार करो उसको ही अंकम डुबाई करो अभी हमको तुमको क्यों चाहिए हम तो एक्सपायर्ड माल हो गया ना तुमको तो नया नया माल चाहिए है कि नहीं ओइ हामालै हांग्रि मोनदि सना मा माल साल होनलाय लांखोब्रा नोंलाय हामालै मानसिफोर खोनागोन अभी शोरूम से पानी पानी हो रहा है ना मेरे को धोखा देके नया लड़की लाता है इसका क्या जाओ हमको अंकम डुबाई मत करो अपना नया बीबी को अंकम डुबाई करो जाओ जाओ हम अकेला है अकेला था और अकेला ही रहेगा थै नोंखौलाय मानो आकेला दोननांगौ जाखोब्रा आं थांना थासान्दियाव नोंजोंनो थाफाबाय थागोनब्रा हांग्रि मोनदि सना फै सना आंनि जिउनि बारसेल' बरफनि बिबार फै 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 ओंखाम जाफै You shameless dumb bus yellow dirty fellow हमको मास्का मारता है हमको मास्का मारता है इसलिए अंकम खुरबाई करके मेरे सामने बैठ रहा है बेशरम dirty fellow shameless की तरह बैठ रहा है हमको बुरखा में खोलता है ये हांग्री मंडी सब समझता है हम इसलिए सावधान इंडिया क्राइम पेट्रोल नहीं देता है तो सब समझ में आता है हमको सब हिन्दी टकिं होबाथाय हाखाला आरो रावबो बेजों होनफ्लांना लाबाय आंबो बोरैबा फंसे दांजाफिनबायसो गोगोमनो जायगायावनो ओइ गावनि राजा हम खाना नहीं खाएगा बोला ना लेके जाओ नों ओंखाम जायाबा आंबो जायालै हांग्रि मोनदि बुजिदोंना बुजियाखै हमको क्या मालूम तुम खाएगा नहीं खाएगा तेरा मर्जी मेरा मर्जी खाने का नहीं अब हांग्रि मोनदि ओंखामा जादो नुबायना साबो खिंखिरि हांग्रि मोनदिया ओरैबायदि अख्रा ओंखाम दौनो नागिरबाबो दौजाया अब ओंखामा जादो दे हांग्रि मोनदि सना आंनि बरफनि बारसेल' बिबार दे ओंखामा जादो दे ओइ लाजि गैयै बरफनि बारसेल' बिबारखौलाय बरफनिफ्राय मानो खाना लाबोनांगौ जाखो नोंलाय बरफावनो थागौमोन आं दा नुगौमोन आंखौ बरफनि गेजेराव बारसेल' गोसोम बिबारखौ आं मालाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा हांग्रि मोनदि नोंबो बरफाव दा बारना थाबाय नालाय बिनिखायनो दा नुनायखाय खानानै लाबोबायब्रा आंनि बागानाव दोनफैबाय आं दाजियाबो नोंनि बागानावलाय माथो बिबारानो गोजा आंनि थाखाय जेबो जायगायानो गैया मानो जायगा गैयाब्रा नोंनि थाखाय स्पेसियेल जायगा दङ ना नै नोंनि स्पेसियेल जायगाया नों आंखौ रायो बुयो रायबाय थादोब्रा हांग्रि मोनदि दा नों ओंखामखौल' जानानै लादो दे आंखौ ओंखाम दौबाथाय गावहाबो मोनजाफागोन नालाय बेनिखायनो आंखौ दौनो नागिरदों नङा होमबा थोद हांग्रि मोनदि सना बिदि नङाब्रा नों ओंखाम जायाबा आंबो जायाब्रा नायबाय था नों आब' ओंखामखौ एसे जादो दे जाया आब' नों जोंखौसो रागा जोंदों दा ओंखामखौथ' रागा जोङाखैना होमबालाय मानोथो ओंखामनि सायाव रागाखौ थिखांखो आब' दे ओंखामखौ जादो अननानै बेखौनोथ' आंबो बुंबाय थाबायलै हांग्रि मोनदि सना दे जादो ओंखामा आंखौ ओंखाम जानो होबाय थानाङा गावहा मोनजानाय नङा नालाय आं
आंखौ ब्रा ब्रा जानो थिनदों थै बिदि नङाब्रा आं नों जायाबा आंबो जायाब्रा नायबायल' था आं ओंखाम जाया होननानै बुंखाबाय दा लानानै थां ओंखामफोरा आच्छा दे होमबालाय आब' दे होमबा उन्दुदो नों मालायनि हौवा सेना लानानै आंखौ उन्दुदो होनना बुंलायबावदों माथो होनबावनो आरो गावनि फिसायानो गाज्रिबा मालाय हिनजावखौलाय माथो दाय होबावनो आयो आंनि खाफाल मा जाबावगोन थोद मा खुदै गलाबायनांगौ जाखोब्रा बेसेरा आफा ओंखाम उखैबाबो जानो मोनला नङा होमबा आइनो खोथा होबायबालाय नोङो आइ ओंखाम जायाबा नोंबो जायाबालाय दा नोङो ओंखामखौ नायनानै खुदै गनांसिगोनल' नङा होमबा आफा मा समायखिरा होनानै लायो नोंबो जाय समायखिराखौ सुफुंनो हाया बिदि समायखिराखौ लानोबो नाङालै आफा 100% करेक्ट बेटा 100% करेक्ट जाय समायखिराखौ जाय खोथाखौ लाखिनो हाया बे खोथाखौ बुंनोबो नांखाया होमबालाय मानोथो नों जायाबा आंबो जाया होननानै लाखोब्रा नोंलाय थोद बिराद दुस्थ'लै नों थोद साला जाम्बासियान बेथा दुस्थ'सो नुदों नों हा बिथिंजाय बिफाया बेसेबां ओंखाम उखैदों दा जानोबो हाया मानोबो हाया दुस्थ'सो नुदों नों आफा नों एसेबाबो दुस्थ'खाब्रा गावनि दुस्थ'खौ मानिनानै लाब्रा खोथायाव दङना बिखुंनि मैलाखौ मालायसो नुयो होननानै नाथाय आं गावनि बिखुंनि मैलाखौ गावनो नुयो आरो आयनाथिं नायनानै हुनाबो लायो नों नायनाय आयनाया बायला जिलासोब्रा बिनिखायनो बबे मैलाया बबेथिं दङ नों मोजाङै ताल लायाब्रा बिनिखायनो जाम्बाबाय थायो नोङो बिराद दुस्थ'थ' आफा नों बिराद दुस्थ' साला फारा बिफाखौ दुस्थ' होनबाय थाग्रा जादों बियो बिराद रोंनाय बायदि मोनथारदों बियो आरोबाव आफा ओंखामखौ जानाङा दै आइनो खोथाखौ होबाय जेब्ला खोथाखौ फुलफिल खालामथार नङाबा आइया आरोबाव दुखु मोनबावगोन आइ ओंखाम जाबासो नोंबो जा मिथिबाय आंनि मेगननि नोजोरा नोंनि सायाव अरायबो थागोन आफा डु इउ आन्डारस्टेन्ड आफा आन्डारस्टेन्ड साला ओंखाम उखैनाय जालालै मा खालामबावनांगौ जाखोब्रा जियानो न' गाबोन फुङाव सिखारबानो बेलेग जायगायावसो जाहैगोन आं हटेलफोराव दा ओंखाम रानजानोबाबो थानोसै आं सोमस्रि आं आंनि लोगोनाव फन खालामहरबायमोन मा बुंखो नाजिबुदां नोंनि लोगोआ आंनि आइ जोंलारिनि सोमोन्दै माबाफोर बुंदों नामा लोगोआ बुंहरदों जोंलारिनि फना गुवाहाटियाव सुइच अफ जादों होननानै बिनिफ्राय लकेसनखौ नागिरना मोनासै आंनि आइ जोंलारिया गुवाहाटियाव थांदों नाथाय सोरजों बेहाथ' गुवाहाटियाव रावखौबो सिनायनाय गैया गोसोखौ हमथा सोमस्रि जोंलारिखौ जेसेबां हायो थाबनो नागिरनो नाजागोन आं नोंल' गोसोखौ हमथानानै दा आरो इसोरनि सायाव फोथायनाय दङबा इसोरनि सायाव फोथायनाय लाखि आयौ गारियाबो बेवहायसो गाज्रि जानांगौ जाबायना मा जाखो दे गारियालाय माथो मोजांसोमोन ना थावासो जोबलायबाय नै नङालायनो थावासो जोबमारबायथ' आरो खाथि खाला सोरखौ मोनबावगोन आं आयौ बेथ' नाजिबुदांनि गारिसोहाय मोजाङानो जाबायहाय नाजिबुदांखौ लोगो मोननाया सोमस्रि बांद्राय टेनसन जानाङा दे आं दं गासैबो थिग जागोन आयौ सोमस्रिबो दङ माथो बिदिब्ला नाजिबुदाङा सोमस्रिखौ सिरि सिरि लोगो हमखुमायो दा आं मा होननांगौ दे बिसोरखौ सानैखौबो गारनायाव गैयाहाय बिसोर सानै आंखौ लोगो नांनानै बुयै ना मायो मिन्थिया खिन्थु आं जिउ थासान्दि बिसोरखौबो गाराहाय बा मालानिफ्राय बेफोरबायदि सलिखुमादों हा नाजिबुदां आरो सोमस्रि आंनि हौवाखौसो मोनबाय गावनि हौवाया ज' फाग्लाखाय हाफां नों गोरोन्थि बुजिदोंलै औ आंहा जेब्लाबो गोरोन्थि बुजिखायो दा आंनि मेगनाबो गोरोन्थि नुयो आंनि गोसोआबो गोरोन्थि बुजियो आंनि खोमायाबो गोरोन्थि सानो नङा होमबा बुं मालानिफ्राय लाइन मारिलायनाय नोंसोर बुंमाराना मोजाङै खोन्थामाराना नों नाजिबुदां आंनि रागाखौ नुवाखैबा आं सोंनायाव मोजाङै खोन्थायाखैना नोंसोरनाव माबोरै सोंनांगौ बिनि खायदाबो दंखायो आंनाव हाफां आंनि खोथाखौथ' खोनासंग्रो हाफां मा खालामनाय जादों बियो नोंलाय बेखौलाय बहा मोनखो बे गेदेर बाथ्रा नङा आंनि गोसो आरो गोरबोखौ नों हाजारथा खोन्दोआव थुख्रा थुख्रा खालामदोंना बिनिखायनो नोंनि गोसोखौबो गरसे गुलिजोंनो थब्लं खालामगोन आं प्लिज हाफां आंनि थाखाय बिदि दा खालाम नालायथि मालायनि हौवा सेखौनो नागिरग्रा नोंनि खाथिसिमबो फैगोन आं सोमस्रि बिनि सिगां नारजि बुदांखौ नायग्रोनि आं साला नारजि बुदां होलोखो दिन्दां मालायखौबो बिराद लेक्सार होयो गियान फोरोङोना गावनि गियानानो गेसावथार माथो आंखौ थगायदोंना नों नारजि बुदां आंखौ जाय थगायदों बे मानसिया थांना थानायनि जेबो मोन्थाय गैया प्लिज हाफां आंनि खोथाखौ खोनासंग्रो जेबो खोनासङा आङो जा नुनांगौ मेगनजोंनो नुखाबाय आंनो ओरैनो दावसो देलाय खोन्थायाखैथ' नोंसोर सानैया सिरि सिरि लोगो हमलाय खुमायो हेफाजाब होलाय खुमालायबाय थायो होननानै दावसो देलायनाव जेबो फोरमान मोनिखाय आं जेबो बिलिभ खालामाखैमोन दिनैथ' नुबायना आंनो जेबो खोन्थायालासिनो मा लोगो हमलाय खुमाबाय थादों दिनैबा हले गारनायाव गैया नारजि बुदां आंखौ थगायदोंना नोङो आंखौ थगायनो नोंहा मा मोन्थाय दं नोंहा जुदि सोमस्रिखौ गोसो थुथारदोंबालाय सिगाङावनो बुंखानांगौमोन ना आंखौ नोंखौ मोजां मोनला आं हाफां आं दस्रा हिनजावखौसो मोजां मोनबाय होननानै बुंनांगौमोन ना मानो नों आंजों थानानै सोमस्रिजों लाइन मारि खुमादों नों मानो बुंगोन ना नों आच्छा मा बुंनो नोंलाय नङा होमबा नोंखौ हले गावफुंखागोन आं मानसिफोरा गोसो थोलायबाय थानाय समाव बेलेग हिनजावजों लाइन मारि खुमायो बा बेलेग हौवाजों लाइन मारि खुमायो बिसोरखौ बेबायदिनो साजा होनांगौ जाय मानसिया हौवा थाखानानै हिनजाव थाखानानै बेफोरबायदि
बायदि लाइन मारि खुमायोना बिसोरखौबो बिदिनो साजा होनांगौ। जुदि एसेबांथ' थास' जाखा नोंबालाय बेलेग हिनजावखौ गोसो थोनो लुगैदोंबालाय खोन्थाखानांगौमोन ना नों आंनो। बिदि नङालै हाफां, जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया। औ हाफां, जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया। सिरि था नोङो सोमस्रि। गाफ्ला गाफ्ला गोदै रायलायफा नारजि बुदांखौ बुंलायदोंना नों? थियारि जाखा सानैबो। रमिअ जुलियट बायदि गोसो थोलायथारदोंना नोंसोरो? रमिअ जुलियट बायदिनो नोंसोरबो थैदो। प्लिज हाफां, आंनि फिसाजो जोंलारिया गोमानानै दङ हाफां। बेनिखायनो नारजि बुदांआ आंखौ हेफाजाब होदों। जोंलारिया गोमानानै दङ? मालानिफ्राय? दहाय फुंनिफ्रायनो गोमानानै दङ आरो नारजि बुदांआ बेखौनो आंखौ हेफाजाब होदों। दा नारजि बुदांनि लोगोआ खिन्थानाय मथेब्ला जोंलारिनि मबाइला गुवाहाटियावसो सुइस अफ जाहैदोंनो। आच्छा, बिदिसो जानानै दङ होमबा? औ हाफां। बेखौनो गुदि मिथिया बिजौ मिथिया माबायदि मानसिलै नों हाफां? नोंनि बेफोरबायदि रागायानो आंखौ मालाबा नोंनिफ्राय गोजान खालामगोन। आं सरि, आं मिथियालासिनो बुंफ्लांबाय। हायोबा आंखौ साजा हो नारजि बुदां। आं नोंखौ गोरोन्थि बुजिबाय, माने नोंसोर सानैखौ। बेनिखायनो आंखौ साजा होदो। जेबो नङा हाफां, जाय मानसिखौ जों मोजां मोनो बे मानसिनि सायाव जोंहा एसेबाबो मेगन सानाय थाखायो। बेफोरो नर्मेलसोखा, आं जेबो साना। सोमस्रि, नों जेबो सानाबाबो गोसोआव सानगोन ना? आंखौ निमाहा होदो सोमस्रि, आं नोंखौ बायदिसिना बुंफ्लांबाय। हायोबा नोंसोर सानैबो आंखौ लोगो नांनानै साजा होबानो जाबाय। आं खर' गंलायनानै मानिगोन। गोदाव सोराव। सोमस्रि, थौ आं नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै आरो आं जोंलारिखौ जेसेबां हायो थाब नागिरनायाव हेफाजाब होगोन। नों दिनै हरसेखौ न'आव थाहैथ'दो, गाबोन लोगो मोनफिनगोन। आयौ, आंबो मा सानो दे? आंबो मालाय बोरै साना जानांगौ दे? नारजि बुदांखौ सोमस्रिजोंल' नुबाय थासै दाना। आंनि खोथाखौनो खोनासंला नारजि बुदांआ, आंजों रायलायलाबो बारा। होमबालाय आं मालाय बायदिसिना साना मा जानांगौ जाखो दे? आरो सोमस्रिया माबा मोनसे प्रब्लेम जानायखौ आंनो मानो खोन्थाया बे नारजि बुदांआ? आरो सोमस्रियाबोथ' आंनो खोन्थानो हायोना? मा खालामबावगोन दे आं? दा नारजि बुदांखौ आं बोरै बुंबावनो, मा रावै बुरखायबावनो? गोरोन्थिखौथ' आं मावफ्लांबाय, बेबो बेसेबा गिदिर। अब्लाबो नारजि बुदांखौ बुजायगोन आं। नारजि बुदां, आंनि थाखायनो नों जोबोद खस्थ' मोनबाय। जेबो नङा दे सोमस्रि, नों बेफोरखौ साननाङा। अब्लाबो नों जोबोद खस्थ' मोनबाय नारजि बुदां। जेबो नङा सोमस्रि, बेफोरबायदियालाय जाबाय थाखायो। मानसिनिसो जिउ, मोजां गाज्रि सानफ्रामबो जाबाय थाखागोन मोनसे नङा मोनसे। नों बेखौ साननाङा, नों बेखौल' सान जाहाथे गाबोननि फुङा मोजां रादाब लाबोयो। औ नारजि बुदां। नारजि बुदांआ मानो दाबो सफैयाखैसै? बेसोर आंखौ खम गाज्रि मोनथारबाय बियो। आंबो मालाय बोरै रागा जोङा जानो दे? आंबो हिनजाव मानसिसोना, रागा जोंनाय मेगन सानाया थाखायो। जिबायदि थासारि सोलिगासिनो दानि जुगाव, हाबा जानाय हौवाफोरा सिख्ला गोरलै गोरलैफोरजों बेरायग्रा जिबायदि दावराव दावसि सोलिगासिनो, बेनिखायनो गियो आरो आंबो। आंनि गिनायावलाय मा दाय दे? बाजै, मानो बेवहाय जिरायबाय थादों नों? ना आदाखौ नेदों? औ जाथि, नोंसा आदाखौनो नेदों आं। नों ओंखाम जाबाय दा? औ जाबाय। दे बिदिबालाय थांदो उन्दुहैदो। बाजै, नों मोजाङै दङथ'? औ मोजाङैनो दङ। नोंसा आदाजों एसे नांलायनाय जादों आरो जेबो नङा, बेफोरलाय न'खरफ्राव एसे एनैया जाखायो। थां नों उन्दुयै थां। अके बाजै, टेक केयार। आयौ, बे नारजि बुदांआ मा एसे गोबाव जाखो? मा मोनबाय थादों बेवहायलाय? नारजि बुदां, फैबाय नों? प्लिज नारजि बुदां, दहायनि खोथाखौ रागा जोंनांला। हायोबा आंखौ साजा होदो, थेवबो रागा जोंनाङा। आंहा बेफोरनि टाइम गैया, एसे मेंनाय मोन्दों, आंखौ हारसिं थानो हो। गाबोन रायलायगोन। बिदिब्ला नारजि बुदां आंखौ रागा जोंमारबाय आरो। नै माथो अखाफोरबो ओंखारबावबाय। दासो माथो बिराद अखा हादोंमोन। दिनै मानोबा अखाफोरखौ नुनानै अखाफोरा आंजों रायलायनो थाखायल' नुजाफैनाय बायदि मोनबाय आं। गोबावसैमोन अखाफोरखौ मोजाङै नायदाविया। गोदो उन्दैयावसो अखाफोरनि काहानि खोन्थायोमोन आबैया। बेफोर दिनफोरखौलाय बहाथो मोनबावनो, खालि गोसोल'सो खांनो हासिगोन आं। समादि माब्रै इसेबां बाबेनलांगो फात्ताखौनो मोनासै। मैया दाखालिसो हाइ स्कुलाव लेखा लानानै थांनाय मोन्दोंमोन आं गावखौनो। नाथाय दिनै नुवाखै मानिफ्राय मा जालांजोबनो हमखो। हाबा जाबाय, संसार जाबाय, न'खराव दावराव दावसि, आरोबा फैबाय थानाय समफोरावबा मा माजों मोगा मोगि जानांगोन। मोनथिया आं गावनि जायगायाव सैथो ना नंखाय, नाथाय आं हाफांखौबो गाज्रि मोनद्रायनो हाया। हाफांआबो गावनि जायगायाव थिगानो, आं हाफांखौबो दुसिजोबनो हाया। मिन्थिया मानोथाय सोमस्रिया जेब्ला आंनि खाथियाव थायो, जेब्ला सोमस्रिनि दुखुखौ नुयो, आंनि गोसोआबो मानोबा गाबखाङो। मा जाखोथाय? मानो आं सोमस्रिखौ लानानै एसेबां लोरबां जाखो, आं गावखौनो मिन्थिया। गोबां बार नाजाबाय सोमस्रिनिफ्राय गोजानाव थानो। मिन्थिया माबा खैफोदा सोमस्रिनि सिमांखौ बोनानै लांबाय थायो। सोमस्रिनि जिउआवबो खैफोदानो जोबनोनो रोङा। नारजि बुदां, फाग्लासो जाखो ना माखो? मा अखाफोरावनो सोमस्रिखौ नुलाबायखो? होद, गावनि गोसोखौ मोजाङै बुरखायाबा जानाय नङा।
आंनि गोसोखौ थाबैनो बुरखायाब्ला मोननै न'खरा गावगोन। बेनिखायनो आं सोमसिनि खोथा साननायखौ बाद होनांगोन। जेसेबां गोसोखाङा मानो सोमसिनि फारसे साननायखौ ड्रप खालामनांगोन। जानाय नङा, बेफोरबायदि फिलिंसखौ लाबोनो हानाय नङा। थाबैनो आंनि गोसो सिंनि साननायखौ आं फोजोबनांगोन। जानाय नङा। मानसिफोरा बुंनाय मथेबाथ' अमा राजानि न'आ बेनो। न'आबो माथो मोजांथार। न'आ मोजांखायनो आंखौ गारनानै आंनि गार्लफ्रेन्डा बेवहाय फैदों। ओइ हाजमला ओंखारबो। हा सोर जाखो फिसायालाय? आंनि मुङा फालगय। आं हाजमलानि बयफ्रेन्ड। आयै आंनि बिहामजो गोदाना हाबायानो जायाखै दाबो बयफ्रेन्ड गोदान बानायब्रबबायानो। आयै दानि गोदान मुगानि मानसिफोरालाय बबेथिं थांदोंहाय? आं हाजमलानि गोदान बयफ्रेन्ड नङा। गोदो गोदायनिफ्रायनो जों सानैया मोजां मोनलायो। हाजमलाजों आंजों मोजां मोनलायनाया बोसोरथाम जाबाय। आयै बिदिसो होमबा? बेनिखायनो हाजमलाखौ लांनो फैफिनदों आं। लिंहर हाजमलाया। आयै बिहामजो गोदाना बिदिसो होमबा? औ, आंखौ गारनानै नोंसालानावसो फैबाय। आंनो हाजमलाखौ नांगौ। आयै बिदिसो होमबा? सोर जालायखो बेलाय? बिहामजो गोदाननि बयफ्रेन्डनो। बयनाबो बयफ्रेन्ड थाखायो, बेवहायलाय मा गिदिर बाथ्रा। ओमफ्राय मानो फैदोंमोन नोंलाय? ओमफ्राय नोंना नामा मामोनलाय? आंनि नामा फालगय। आच्छा फालगय, नों नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ मानो नायनो फैदों? एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ जोगासिनो जोनानैसो जोहरनांगौ। हाजमलाया आंनि एक्स गार्लफ्रेन्ड नङा। जों मालाबाबो ब्रेकआप जायाखै। आरो आं हाजमलाखौ लांनोसो फैदों। आला बिदिबो जालायो आरो? मालायजों खारसनफ्रामनायखौनो नांगौ होनबा नोंनो? जों मालाबाबो ब्रेकआप जायाखै, बेनिखायनो लांनो फैदों आं। बोरो मानसियालाय। हाजमला, ओइ हाजमला सना, फैदो, आं नोंखौ लांनोसै। आयै मा एसे थारलाय बारलाय हाय दानि जुगनि मोजां मोनलायनायालाय। हिनजाव मालायजों हाबा जानायखौबो लानो लुगैथारो। आयै इसिबां मोजां मोनलायदोंबालाय मानोथो हाबा लायाखैमोन नोंसोरलाय? आं हाबा लानो होननानै अमा मानै फिसिनानै दोनखादों। दाखालि एसे ओरैनो गेग्रुं गुग्रुं जालायदोंमोन, बेवहायनो खारसनफैबाय बेबो। गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नांलायनायालाय बयनाबो थाखायो। रागा जोंनायावलाय मानसिफ्रा जाब मावखायो। आं बेफोरखौ साना, खालि आंनो हाजमलाखौल' हरफिनदो। मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेमब्रा। माबायदि हेन्डेल खालामनांगौ जाखोब्रा बिसोरखौलाय? आच्छा लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो सासपेन्स दोनथ'नोसै। गाबोननि एपिसोडआव नोंथांमोना माने धुम दाखाल नुनो मोनगोन। अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाथ'दो आरो चेनेलखौ हायोबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बाय बाय लोगोफोर, गुड नाइट।